हाग्रानि मैदेरनि उदखाराव सासे फरायसुलिनि जिउ खहा। थांनाय हराव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय कुसुगाव ओनसोलनि सानफान रेन्जनि दुम्ब्रुगुरि गंनिया गामिनि थागिबि सपन मुसाहारि बिथांखौ गाग्लोबनानै आघात खालामनायजों लोगोसे फिसाजो ओइचएस फार्स्ट इयाराव फरायनाय फुंजा मुसाहारिखौ फुंबिलि समनि 3 रिंगासो समाव रायमना माहारियारि हाग्रानिफ्राय फैनाय मैदेरा गाथारनानै जिउ खहा खालामलांदों। ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरा फोरमायनाय बायदिब्ला रायमना माहारियारि हाग्रामा महरै फोसावखांनायनि उनाव हाग्रानि मैदेरनि उदखारा बारानिफ्राय बारा जादों। बेनिखायनो ओनसोलनि रायजो राजाफ्रा दुखुथिया नखरनि सुबुंफोरनो अनसुंथाइ होनो खावलायदों। लोगोसे ओनसोलनि सुबुंफोरा जिउ खुंनायाव हाग्रानि मैदेरनिफ्राय रैखा मोननो हानाय बादि बिटिआर सोरखारनि दैदेनगिरिफोरनिसिम सलार फेन्सिंखौ थाबैनो खालामनानै होनो खावलायदों। ओनसोलनि थागिबि हिसाबै मैया मोनायावदि दुखुनांथाव जाथाय जाना थांबाय, दा मा बुंगोन? गिबियावनो खुलुमग्रोनाय थाबाय, लोगोसे बड'लेण्ड नायगिरि साफ्रोमबोनिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय। मैया जाथाय जानायनि खोथाया जाहैबाय फुंबिलि 3टासो टाइमाव बे जाथाया जालांदों। बे जाहैबाय सपन मुसाहारिनि न'खराव जादों। बे हाग्रानि मैदेरा फैनानै दिनै सपन मुसाहारिनि न'खराव उदखार खालामफैबाय आरो बिथाङा बेखौ होनायाव दिनै जाथावै जाथाया जानानै थांबाय। जिहेतु बिनिनो फिसाजो अनसुलि फिसाजो मिस फुंजा मुसाहारिया दिनैहाय मैदेरजों गाथारलांजाबाय। जोङो बाहायनो दिनै जोबोद दुखु मोनदों। मानो होनना बुङोब्ला दिनै मानसि गाथारनायाथ' गोबां जालांबाय जोंनि ओनसोलाव, बे मैनागुरि ओनसोल एबा गङिया ओनसोलाव। दाखालिसो एसे सिगाङाव दोनगुरि गामियाव जानानै थांबाय। 9 मास जानाय सासे गथ' बेखौ गाथारना गालांबाय आरो माखासेया खुनुरुखुम बारग'बाय। आरो दिनैनो रिसेन्टलि दिनै जानाय जाथाया जाहैबाय फिफा सपन मुसाहारिखौ गोबांथारै जखम खालामलांबाय। बिथाङा थैनायनिफ्राय खुनुरुखुम बारग'बाय, नाथाय फिसाजोखौ दिनै बिथाङा खोमाना लानो गोनां जाबाय। बिथाङा जनता फरायसालिमायाव दिनै फरायबाय थादोंमोन। थांनाय बोसोरावसो बिथाङा फार्स्ट डिभिजन मेट्रिकआव उथ्रिसारदोंमोन। बिथाङा जोबोद मोजां फरायनायाव गोरोंमोन। जोङो ओनसोलनि जानानै जों मोनथिगौमोन, नाथाय बिथाङा दिनैहाय हरखाबै जोङो हाग्रानि मैदेरजों गाथारलांजाबाय। आरो बे ओनसोलाव गङिया हालाम ओनसोलाव जोङो दिनैहाय न' सिफायनायखौथ' जों स्वाभाबिक जों बुंनांगोन। बिफां लाइफां गय फाथै जानाखि जिनिस जालांनाय बेथ' स्वाभाबिक। खिन्थु जोङो मानसिया रैखाथि मोननो थाखाय जों बिटिआर गभर्नमेन्टखौ जों खावलायनो लुगैदों। मानसिनि जिउआ बायनानै मोना, बेनि थाखायनो जोंनो इमिडियेट जाहाथे सलार फेन्सिंखौ होनानै जोंखौ सेफटियाव दोनो एबा रैखाथियाव दोनो। जों दिनै रायजो जानायाव जों गिलुं गिलुं थासारियाव जों दङ। दिनै जाबाय, गाबोनबा सोरनाव जागोनलाय, जों बेखौ सानबाय थादों। बेखायनो नैबे जानाय जाथायखौ नोजोर होनानै बिटिआर गभर्नमेन्टनि मानब गेदेर चिफ सार प्रमद बर'आ जाहाथे बिथांमोननो अनसुंथाइखौ थाबैनो हरो, बेनि थाखाय जोङो रायजो जानानै खावलायदों। बिथाङा दिनै बिसिया खुनुरुखुम बारग'बाय आरो फिसाजो उन्दै सासे दंबावोमोन, बिथाङाबो खुनुरुखुम बारग'दों। नाथाय बिफाया गोब्राबथारै जखम जादों आरो फिसाजोखौ दिनै खोमाना लानो गोनां जादों। बिथांखौ दा MRM हस्पिटालाव फाहामथाय होगासिनो दङ। बेहायनो जोङो रायजो राजाफ्रा फैनानै जों नुफैबाय। बिथांनि न'खरनि अबस्थायाबो जोबोद गाज्रि हिसाबै बिटिआर गभर्नमेन्टआ बेखौ थाबैनो नोजोर होनानै बिथांनो अनसुंथाइखौ हरो। जों बेखौ रायजोनि जानानै गुरै खावलायहरदों। लोगोसे जोंनि बे थांना थानायाव जानाखि मैदेरनि उदखार बियो गोबां जासिनगासिनो दङ। दिनै रायमना नेसनेल पार्क जानाय लोगो लोगो जोङो बेखौ बरायदों। खिन्थु जोंनि थांना थानायाव दिनै जों जोबोद उदखार जानायखौ जों बांसिन नुदों। आरो डिपार्टमेन्टेलि हिसाबै फरेस्ट डिपार्टमेन्टेलि हिसाबै बिथांमोनहाबो डिउटिखौ एसे गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खालामोबा जोबोद मोजां जागोन। जों बेखौ गभर्नमेन्ट धोरोमसिम खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। बे गामियाव मा जाथाय जादों? जोबोद दुखुनि सान। कुसुगाव सानफान रेन्जनि सिङाव थानाय दुम्ब्रुगुरि गामि, बे गामियावहाय थांनाय मोनायाव जे हाग्रानिफ्राय फैनाय मैदेर, बे मैदेरा बिथां सपन मुसाहारिनि फिसाजो थरायना मिस फुंजा मुसाहारि बिथांखौ गाथारना गालांबाय। बेजों लोगोसे बिफा सपन मुसाहारि बिथांखौबो गोगोमै मोनसे जोखोम खालामलांबाय। दा बे हिसाबै थरायना फुंजा मुसाहारिया रुंसारि जाबाय। बेजों लोगोसे बिफायाबो गोगोमथारै मोनसे जेंनायाव गोग्लैनानै बिथाङा दा ट्रिटमेन्ट लागासिनो दं MRM हस्पिटालाव। बेवहाय जोङो रायजो राजाफोरनिफ्राय बे समाव खावलायनो लुबैनाया बेनो जे जोंनि रायजो जानायाव
फ्रेन्स एरिया हिसाबै मैदेरनि जानाखि उदखात बेयो बांनायनिफ्राय बांबोबाय थादों। बे हिसाबै जोंनि रायमना नेसनेल पार्कनि साखाथियाव रायजो जानाय रायजो राजाफोरनि मोजांनि थाखाय बिटिआर सरकारा फेन्सिं होनानै जे नैबे रायजो राजाफोरखौ मोजांथार सेफटियाव दोनो, बेखिनिखौ जों रायजोनि जानानै बेवहाय जावले जावले खावलायहरबाय। बेखिनि आरो, गोजोनथोंसै।